हे लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि मिनि ब्लगाव बरायहरनाय थाबाय। दायो जोङो थांगासिनो आटखिलि आरोना लोगोफोर। नैबेयो फार्स्ट हाबनाय गेट आरोना। दायो एसे थांबाथाय आरो सेकेन्ड गेटखौ मोनो। दिनै नै बाबुबो लोगो मोनदों आरोना लोगोफोर। आङो बिदि फैनायाव खनसेबो बिदि लोगो मोनफेराखैमोन। दिनै नै जि मोजां नुदों आरो नै देलायहोनानै नै माबायदि एसेबां मोजां देलायहोदों। बेनो आरोना सेकेन्ड गेटआ। ओमफ्राय बेनिफ्राय मोनबाय आरो दायो जोङो साखि सावनो आरो हराय होनो थाखाय बेफोरखौ लाग्रोबाय जोङो। आरो नै लोगोफोर ओरैबायदि समायना गेट मोनबावबाय आरोना। ओरैबायदि मोजां नुदों आरो जा बिथाङा आंनो मनाबो लाना होआ ना लोगोफोर। ओरैबायदि माने खस्थ' दाराखौ सान्दुं गोसा ओरैबायदि गरम ओमफ्राय बेबायदि होननायखाय लाबाय आरो बिथाङा मनाखौ लाना होबाय। दायो भाद्र मास नालाय लोगोफोर ओरैबायदि मानसि जायो। दा जोङो दसथासोआव सफैदों आरो ओमफ्राय बारा मानसि गैयामोन। बेसेबांनो बेलासि जागोन बेसेबांनो मानसि जायो आरोना। दायो जोङो आथिं सुनानै लानोसै। जोङो हरायनि बुस्थु लाबोनायफोरखौ लोगोफोर बिसोरनोसो ज' होनांगौ आरोना। जोङो गाव गाव खालामना होनो मोना, बिसोरनोसो होनांगौ। ओमफ्राय जों थांनाय समाव बुटखौ मोनलांगोन आरो बिसोरनिफ्राय। दायो जोङो साखि सावनानै लानोसै आरोना बेहाय। जा नाम गायगासिनो आरोना। ओमफ्राय जोंबो खुलुमना फैनो होननानै बेहायबो थांबाय आरो ओरैनो खुलुमल' मोनो आरोना। ओमफ्राय फैसाफोर होनोबा होनो हागोन आरो। ओमफ्राय बिदि साखि सुखि बेहाय सावनो मोना, बैहायनो साखि सावखानांगौ आरोना। जा नै खासेव नायनो फैबाय जोङो दायो खुलुमखांनानै। खासेवाथ' बहुद ओंखारदों होनबाबो दैया साफा नङा नालाय बेखायनो मोजां सिनायासै आरो। गोथां नालाय मारैबा जाबाय दैया। जा नै जोङो न'आव थांनो ओंखारफिनबाय। ओमफ्राय ओरैबायदि मानसि फैगासिनो आरो बेलासिबो जाबाय नालाय 11थासो जाबाय, 11था साराय 11था बेबायदि मानसि। बेसेबांनो सानजौगोन बेसेबांनो मानसि जायो आरोना। जोङो लोगोफोर मन्दिरनि ओंखारबोनानै नुबाय जोङो बाबुखौ आरोना। बे खाथियावनो दंफैयोमोन। जि मोजां नै जि मोजां देलायहोदों आरोना। जि साइसबो नुदों। मानसिफ्रा जानो होदों आरोना। बेखायनो जोंबो जानो होनानै फैबाय आरो। थालिरखौ खिन्थु जानो होआ आरोना लोगोफोर। थालिरखौ होआखै बेनो। थालिरखौ माने जाहोआ होननानै। ओमफ्राय बेलेग होनो हायो आरोना। आपेल आंगुर बेफोरबायदि खुसेरफोरखौ होनो हायो आरो। ओमफ्राय खालि थालिरखौ होनो होआखै आरो बेनो। माने जोंबो आपेलखौसो बायनानै होफिनबाय आरो। थालिर बायदोंमोन जोङो ओमफ्राय थालिरखौ होआ होननायखाय आपेलखौनो होफिनबाय आरो। फार्स्टआव मासेल'मोन आरोना। बिसोरो मालाय मानैनो दंफैखायोनो। ओमफ्राय मासेया एसे बेलेगाव दंमोन ओंखायनो नुवाखैमोन जोङो। ओमफ्राय दायो ज' जाफैबाय आरो बिसोरो जराखा आरोना। खाथिबोथ' खालामा आरोना। होमबाबो गिनो नाङो आरो। आटखिलियाव एसेबां गिनो थांबाय आङो होनबाबो बेफोरबायदि लोगो मोनफेराखैमोन आरोना। एबारसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आङो। ओरैबायदि लाखि आरोना आंनि थाखाय।